तो हेलो लोगोफोर गुड इवनिंग टू यू लोगोफोर बेलासिबो माथो तो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलाय आरोना तो बे भिडिअआनो जादों लोगोफोर नोंथांमोना थांनायाव नायनाय एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ जे सासे इउटिउबार जे नोंथांमोना बयबो नुखाबाय जानो हागौ इमानुएल दैमारि तो बिथाङा माखासे माने प्रब्लेम जानानै दं मानो होननानै बुङोबा बिथाङा माखासे समाव माने नैबे बेंटल बाजारनि एक्ट्रेस मनालिसा बिथांखौ माखासे गाज्रि बाथ्राफोर बुंनायनि थाखाय बिथाङा माने स्ट्राइक मोनबाय आरोना माने बिथाङा वार्निं बेफोरबायदि आरोना बिथाङा माने निमाहा बिनांबाय आरोना बिथाङा जे माखासे गाज्रि बाथ्राफोर बुंदोंमोन जानांगौ तो बेखायनो माने नोंथांमोना बेफोरबायदि भिडिअ बानायबा इउटुब भिडिअ बानायबा सोरखौबा टर्चार खालामनाय सोरखौबा माबा गाज्रि बुंनाय नै बेफोरबायदि भिडिअखौ माने लाबोनो आरोना इउटुबफ्राव माने लाबोयोबा माने पइन्ट लानानै बुंनांगौ आरोना मानो होननानै बुङोबा सोरबाया सोरखौबा माखासे गाज्रि बाथ्रा बुङोबा मा जायो नङा दावराव दावसि जायो तो बेखायनो इउटुबाव बेफोरखौ माने बन्द खालामो आरोना तो बेखायनो इउटुबाथ' माने जेबो साना आरोना माने इउटुबनिफ्राय बेखौ जे नों भिडिअ होयोबाबो होनो हागोन नाथाय इउटुबाबो माखासे गाइडलाइन्स दङ नोङो इउटुबाव जे बेफोरबायदिखौ जेबो माने एलाउड मोनालासिनो खालामबाबो जेबो नङा आरोना खिन्थु नैबे पाब्लिकफोरनि सिगाङाव माने बेफोरबायदि भिडिअ बानायनाया गाज्रि आरोना गाज्रि जायो माने मानो होननानै बुङोबा नोङो सोरखौबा टर्चार खालामबाय सोरखौबा रायबायबा सोरखौबा माबा मोनसे गाज्रि बाथ्रा बुंबायबा रायबाबो जेबो नङा खिन्थु पइन्ट लाना रायनांगोन आरो गाज्रि बुङोबाबो पइन्ट लाना बुंनांगोन नोङो गाज्रि डाइरेक्ट बुङोबा बे माखासे प्रब्लेम जानो हागौ नोंथांनि थाखाय मानो होननानै बुङोबा सोरखौबा माबा मोनसे गाज्रि बुङोबा बै मानसियाबो माबा मोनसे खिथेर लागोन नङा तो बेखायनो माने नोंथांमोना बेफोरबायदि भिडिअखौ बानायनायनिफ्राय बानायनाया साबसिन आरोना मानो होननानै बुङोबा सोरखौबा भाइरेल खालामनाय सोरखौबा गाज्रि बुंनाय नै बेफोरबायदिखौ खालामनो माने नोंथाङा लाबोनायनिफ्राय लाबोयैनो साबसिन आरोना तो बेखायनो नोंथांमोनखौ बयखौबो बुङो जे नोंथांमोना बेफोरबायदि खैफोदाव जे गोग्लैया बेफोरबायदि प्रब्लेमाव जे गोलैया नोंथांमोना तो बेखायनो आं सिगांनो माने नोंथांमोनखौ वार्निं हरो गोबां मानसिफ्रा बेफोरबायदि जाबाय आरोना माने सोरखौबा गाज्रि बुंनाय इलेक्सननि बागै माबा मोनसे गाज्रि बुंनाय बेफोरबायदि आरोना तो बेखायनो नोंथांमोना बेफोरबायदि माखासे भिडिअफोरखौबो हगारनो नाङा आरोना मानो होननानै बुङोबा माखासे भिडिअफ्राबो सोरनियावबा माबा मोनसे गाज्रि जाहैयोबा तो बै मानसिया केस होगोन नङा तो बेखायनो नोंथाङा गिनांगौ आरोना भिडिअखौबो भाइरेल खालामलाबायनो आरो जे मा मबाइलफोरनिफ्राय मोननाया बेलेग खोथा जायो माने बेफोरबायदिखौ माने बुङा आरोना तो बेफोरबायदिखौ बेलेग खोथा जायो आरोना बे मबाइलनिफ्राय मबाइल मोननाय जे भाइरेल जाखांनानै जे बयबो मोनखाजोबनाय नै बेफोरबायदिया बेलेग जायो आरो नों बयनिफ्राय सिगां खालामनाया माने एसे बेलेग जायो आरोना नोंथांनाव केस फैगोन नै बेफोरबायदि आरोना तो बेखायनो नोंथांमोनखौ बयखौबो जे वान्स मर बुंहरो आं तो नैबे बिथाङा इमानुएल दैमारि बिथाङा माने फासिनानै दं आरोना दायो माने फासिनायाथ' फासियासै दायो माने प्रब्लेमा सल्भ जाबाय थेवबो नोंथांमोननि थाखाय भिडिअखौ बानायनाय जादों लोगोफोर मानोना नोंथांमोना बेबायदि खैफोदाव गाब्र'आ नैबेखौ सानो आरोना तो थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोननि थाखाय इम्परटेन्ट जादोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर तो बेनोसै आरोना दिनै भिडिअ माने मोनाहां जाबायना मोनासै तो थेंक इउ स' माच लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय